लोगोफोर आं दा बहा थांबाय थादों नोंथांमोना फिसा फिसा भिडिअ क्लिपाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ। थ' आङो आंनिनो सासे लोगोनि हाबा जानो थांगासिनो आंनि गामि साखाथियाव एबा आंनि हालामावनो भैरबकुन्द हालामाव। थ' आङो दा लोगोनि हाबायाव थांगासिनो आरोना। थ' हाबायाव थांनानै माबायदि जायो माबायदि जाया, खैना गोदानखौ बोरै साजायना दोनदों, दा आंनि लोगोआ बोरै माने हिर' एक्टर जानानै दङ। हाबानि दिनावथ' एसे एक्टर जाखायो नालाय नङा होमबा, एसे मेकआप मुकाप माने हिन्जाव गोदानाबो बेबायदिनो मेकआप मुकाप माने रानि राजा बायदि बिथांमोनखौ माने हौवा गोदान हिन्जाव गोदानखौ साजायना दोनखायो नङा होमबा। थ' बिदिब्ला नोंथांमोना आंजों लोगोसे भिडिअ थाफाबाय थादो नङा होमबा लोगोफोर। फाइनालि जोङो हाबायाव मोनफैबाय। दा आरो माथो खालामबावनो, माने बेदर मोनजानाय जायगायाव सफैबाय आरोना, बेदर मोनजासिगोन दिनै आरोना। हाबा होनबाथ' मोनथिखायोसै माबायदि मा मोनजायो, रंजानाय मोसानाय नङा होमबा। थ' दसे जिरायनोसै। थ' गिबियावनो सिनायथि नङा होमबा, नै बिसोर एक्टर एक्ट्रिसा माने हौवा गोदान हिन्जाव गोदाना आरोना। थ' नोंथांमोना सिनायना लादो ना। मालाय मोसाग्रा पार्टिफोरा गरम मोसागासिनो नुखादों दा लोगोफोर नङा होमबा। थ' हाबानि मोसानाया ओरैबायदि गरम जाखायो, माने मोनसे जस नङा होमबा, गामिनि खौसेयै आलासि गोबां बेबायदिनो ज' ज' मोसानाय जायो नालाय, माने खुसिनि बिबाजै मोननायनि मोसानाय आरोना बियो। थ' आंना मोसानाया जेसेखि गरम जाया मानो उदैया एसे मानबाय नालाय, थ' अमा बेदर दाउ बेदर ना बेखौसो एसे गोसोखांहरबाय थादों। लिंफायगौबा नायखुमागासिनो आरोना आङो। थ' जिरायना मोसानायखौ दसे नायबाय थाबाय लोगोफोर। नोंथांमोनाबो माबायदि मोनदों मोसानायखौ एसे कमेन्ट खालामहर आरोना। कमेन्टखौ खालामनो दाबावथार लोगोफोर। एफा गावदां मोसानायखौ नोंथांमोना दिन्थिगासिनो, माने सेंग्राफ्रा सिख्लाफोरखौ नुनानै कमेन्ट खालाम नङा होमबा। ओंखाम जानो थांनायसै। रजं एसे नाहरदो। ओंखाम जानो थांगासिनो आरोना जों दा जा मोनानि हाबायाव। ओरैनो जा सालथेया मा जागोन? अमा बेदर दे हाबनोसै एसे आदाराव ने। मोजां खिथायाखैलै हिन्जावफोरखौ लाफायो। आदार रानग्राफ्रा माने आदारखौनो रानख'नो हायाखै आरोना। थ' जोंना सासे सालथेया माने बानलु संख्रि रेडि लाखाबाय, जाखावनोसै आरोना जोंना मोनना सालथेनि हाबायावहाय दिनै बोरायबाय बेबो। जागोन जों खोनाजाखागोन दा जागोन नालाय अमाजों मेजेमखौ जादे। दे देग्लाय सालथेयालाय मा जागोन? अमा बेदर मोदोमखौ आं हर, मेजेमखौ नोंनो हरगोन आं। जागोन ओरै माने जानो रेडि जाजोब्बाय आरोना। हरै फारसेजों माने जागासिनो आरोना, जाग्राखौ मोननै स्टेप बानायदो आरोखि। मा ओंखाम जाखांबाय? जाबाय। मा बेदर जाखो नोंलाय? आं नासो जादों ना। आयौ नासो माथो अमा जाग्रा मानसिखौनो अमा जाग्रा बायदि सोलि माथो नोंखौलाय मानसिखौ जानानै आंगायबायलै। दे फैयै आंनि बाहागोआवबो माने आदारा गोलैफैबाय आरोना नै। माने दालि सफैलायबाय। आदैया लाब्रा रानदों आरो ने, लाब्रा रानग्रा। दे ओंखाम रानग्राफ्रा फालोफार आरो ओरैबो जा आबौआबो आखाइ साबाबो रानगासिनो। मा बुस्थु बेलाय? आसार रानदों। दे ओइ बाबा खोबथेना खारबायलै सासे।
खिथो जाना खिथि होगासिनो दा ओरैबो जाखांबाय जोंहा नै लास्ट जागासिनो लिभार डेमेजफोरा थाब जाखाङोलै जानो हायाना लिभार डेमेजफोरा नै नाखौ जागासिनो लिभार डेमेजफोरा थाब जाखाङो होदो दे दाबाव मोजां नालाय मोजां होगासिनो सासेया जानायानो गैयालै आं जुमाल लाया नैबेनि हाबायाव लेंहरनाया बिराद गाज्रि जादों आरो मिथिबायना बाबलुनि हाबायाव आं माहा थाबायजेननोलै हारसिं फंबायाबो जाया आं हारसिं ओरै ओंखाम संग्रा बानायदोंमोन आरोना नै फंबाया माबासो आरो जेनेबा थाबायनो हाया नों आसार सावख्ला ओरै ओंखाम जाग्रा सासे जाना फैखांबाय जों बाहाय रोनो जासे जानानै आरो माने खामसालियाव जिरायनानै आरो मोसानायखौ एसे नायफैफिनबावबाय आरोना सासे मटिटियाव नै गोगोम मोसागासिनो आरोना थ' मोसानाया गरमानो जागासिनो बर्थमान सोरबा दासिमबो सिख्लाफ्रा मेंनो रोङाखै आरोना मोसानाया जिखियानो जा माने जोंहा मोन्ना बुन्दुनि जि हाबायावहाय दामफैनाय देंखोगिरिफोर खाम जथा सिफुं जोंनि बर'नि ट्रेडिसनेल देंखोजों बिथांमोना गोमहोनानै ओरैबायदि मोसाहोदों मोसाखावरिफोरखौ थ' आं जोबोद गोजोननाय मोनबाय आरोना थ' जिखियानो जा गोथार जुलिनि जै नङा होमबा थ' बिथां जोंहा मोन्ना बुन्दुआ माने दिनै गोथार जुलि जाबाय आरो बिथांनि जि हाबाफारिया गिबिनिफ्राय जोबथासिम मोजाङै मोजां जाफुंलांथोंसै थ' बेखौनो आं इसोरनाव आर'ज गाबबाय थ' बिथांमोननि जि गोथार जुलि जाखांनानै संसार जानाय गोथारै मोजाङै बिथांमोना संसार जालांनो हाथोंसै नङा होमबा थ' आंनि दिनैनि भिडिअ'आ लोगोफोर बेसेखिनियावनो थुंगेबाय थ' गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय बावहरनाय थाबाय गोजोन्थों।